दे रावबो जाया दोन Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे सानडे स्पेशल ब्लग लानानै फैलायबाय दा नायनोसै नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो दिनै सानडे स्पेशलावहाय अमायाथ' थाखागोन जाहैबाय नङा होमबा जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिन्थिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे नोंथांमोनजोंहाय आलदा आलदा आइटेमजों संनाय माने अमानि रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामो थिग बेबायदिनो दिनैबो जागोनलाय अमानि रेसिपिया थागोनलाय बेजों लोगोसे नोंथांमोनजों बायदिसिना आङो मा मा खालामा बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन आरोना थ' नायनोसै दिनै नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांबाय थानो हायो थुबाय हाबफाबानो जाबाय होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौदो होमबा नै दिनै सानडे जालायबाय नालाय एभ्रि सानडे सुगार टेस्ट नायनाय मा होनो बेखौ ग्लुक'मिटार नैबे कार्ड जाहैबाय स्ट्रिप जाबाय आयौ माथो एफा बुरजा 163 का बोले बोले जानायालाय मानो जानाय खम खालामदों आङो गरसेल' जादों आलु जायो नोङो माला आलु सप्तायाव जायाखैना आलुखौ बे सप्तानिया जायो आगोल सप्तानियाबो जागोन ना आगोल 46 किल'मोन दाख्लै बे सप्तायावहाय मुलि खमायनानै नै बारायसै मुलि नङाबानो जाया मैगं जानायासो मोजां बेना नै 163 नर्माला बेसेबां थानांगौमोनलाय ओरैनोथ' 110 ल' थानांगौ 163 बेसेबांबा बुरजाखा गासिबो जाजोबो आलु थालु ओंखामफ्राबो रुनायबो जाया जा खामानि मावदों मानसिया मा खालामदों नोङो मावदों आयौ बाइक फुगारदों स्कुटि फुगारदों मानसिया नै ओंखाम जागासिनोसो मेम्ब्रांनो हा बाइक ए बार्डबो फैदोंमोन बार्ड खिदों ए नों साफा खालामदों ए साफा नै मैला जादों ओंखाम जाबासो स्ट्रं जानानै साफा खालामनो हायो दे फुगारदो मोजाङै आयु रोंखायोथ' माथो रोङो दा नोङो ए रोङो नायने हो दे फुगारदो गैलादां साफा जाबाय मैला गैलादां मैला गैलाथ' ना गैला दे मोजां फुगार औ मोजां फुगार गारि साफाबो खालामो ने गुलुआ नै फान्थावाबो खंखाय खंसि थेफा थेफि बेखौनो लाब्रा जानांसिगोनलाय नै खंखाय खंसि बांद्राय गोबाव गैला मोनजानाय नंला ना फान्थाव मोनजायै सम फैसिगोन सैथ्र मास जाखाबाय बैसाग मासावहाय फान्थाव मोनजाया लाव फान्थाव बेखौहाय जानो मोना आरोना फिसासो नोंथांमोना सोर मा मोनथियो जे मा समावहाय मा ओंख्रिफोर मोनजाया मा मैगंफोर मोनजाया आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे जेरै बैसागुआवहाय लाव फान्थाव मोनजाया नङा होमबा बैसागु जायोब्ला ओमफ्रायहाय थिग बेबायदिनो आलदा समफोरावबो नङा होमबा मा मैगंफोरखौहाय जानो मोना बा जानो हामा होननानै फोथायनाय दङ बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे जाहाथे आंबो मिन्थिना मोनो जायफोरखौ मिन्थिया नङा होमबा नै खाखांबाय दिनै सानडे स्पेशलनि जानांगौआ नै बेसो आरोना नै बाबाया माबायदि गाखोदों हानबाय जाबाय नै सिरे लालायनानै दालायखौनो दानखाबाय बेनो थोसिगोन
ओरै जासिगोन जागोन है थोनाय नङा दां मोनसे दानबावदो नोंहा मा मैला मैथा आयौहाय हाननो हाया बिदि हास'वाबानो ओइ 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 नांगोन होद' ओइ दाला हो बोरैबा हर Abang ang hanot. Ano yung hansi? Ay, sana. Hot ang hansi ko. नै मैलायाव थांनानै नै दाना बेसेबां मोनो दालाय दानखालायनाया hansi lo. नै Sini aku balik, no? नै थोगोन ना माबाखाजोबनोसै गासिखौबो बेसेबां होयो नायनोसै फैदो नोङो आमै फैदो गाखोआ उपद्रब मानसि खाबाय हनै नै बाबा हनै बिसोरबो Ini strawberry. स्ट्रबेरिया मोनबोफिनबाय Big dabasi, bihuni jagraya bau. नै आंगुरा नै आंगुरा नै माखौ जायो स्ट्रबेरि हा मैया जानायखौ नायनि आं सुयैनि दै आं सुयैनि औ सुनसै नै फिथाइ जादों ना दे मा जादों नोङो दे खिथालाय नायनि नों गोलैदों ना माने नायनि हाथाया नायनि हाथाया ए होनाखैनो आइदि होनदोंखौनो होनखाया थै गदों दा ए होनाखै ए गवाखै ए हनै गजोब्बाय दिया दै गजोब्बाय आंगुर जालायबाय स्ट्रबेरि जाया माखौ जानो आंगुरखौ आंगुर गोदैखौनो आंगुर दिनि जायो ए औ नै मैया फोरानखानाय बेखौनो ओरैनो सान्दुङाव एसे फोरानस्रबावबाय अराव मैया होखानायसोमोन माया फोरानखांखाबायना फोरानखांखानायसो मैया ओरैनो सान्दुङाव दोनदोंसो सोर बोरो गुलुआ गेलेनाया बिदिसो बोरो गुलुआ बे गेलेनाय जायो मानसिया हामगौ बोखार आइदै नुबाय खर'आ आस्थे मालाय नायगोन जा मानसियाबो मानसिखा थांबावनोनो बिदि गेलेयो हामा बोखार थोबगोन दे लासै दे थोबदों औ आयै गेलेनाया मैला जाजोब्बाय मानसिया आयै दे औ सान खोबदोंनो औ दे खर'आल' खोबबानो जायो नैबे आथिंखौ एसे हगारबानो जायोहाय ए बेखौबो रेडि खालामखाबाय बानलु सामब्राम गुफुर सामब्राम फान्थाव ओंख्रियाबो बिराद मोजां फान्थावजों नाथुरजों संबाय
दाना नै बेनिफ्राय नोंथांमोना नै सानडेनि रेसिपि माबाखौहाय अमाखौहाय शेयार खालामसै आङो ओरैनो मोखांजों बोरै Baban ho. Biar janangou.
जाबाय थागोरसै जानायखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आङो जागोरनानै लानोसै नङाबा दा सोरबा सोरबा ओरैनोबा रायहरोबो सङोथाय सङो जानायखौ मानो होबावनांगौ होननानैहाय बिदिनो थायो आरोना माथो होनबावनो जेबो नङा थेवबो आङो देखायबाय थाला आरोना अरखा गाफा खोबगाफा औ दे रावबो जाया दोन बेहाबो दासो नै उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै नै फिथाइ जाहोजालायबाय आरोना दा बेयावनो दोनथ'नोसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं